কই যাব এখানে যায় থেরাপিস্ট কিবা কিবা মালিশ করে এখানে বিষ বেদনা যে কোমর ব্যথা হ্যাঁ এইখানে তো बैयाव थुब्लाव नाव थांनो थुब्लाव नाव थेरापिस्ट बै बेमार नायग्राया जाबा आय स' एमारेम दिगे दिगे सिगोन आनो खाथियावसो नालाय आंनो देखायगोन लोगोफोर माबायदि बे मोनसेयानो नै लोगोफोर आं नोंसोर खोन्थानोसै हब इखाने हब सिं सानायखौ चेकआप नायनो फैदों आरोखि सिं सानाय मोदोम सानाय लोगोफोर आं दा मोनफैबाय नायनायसै आंना लोगोआ सिंस्रि सानायखौ सिदा खालामनो फैदों नायदो नोंथांमोना दा माबायदि माबायदि नाख्रुब जायो माबायदि बेलथायै जायो आंथ' गिखायोसो अबावबा माबानानै अबावबा खेंख्रा जाना थाबा नायनोसै नै दा हारसिं फैदों नों हारसिं फैदों नानि दं हा नानिबो नानिखौ नायबाय सानाय सुनाय बिस बेदरानो ना ओमफ्राय मा सानाय सिनस्रि सानाय आथिं आखाइ सानाय गोदोना माबानाय लोरिनाय मानाय गासिखौबो ट्रिटमेन्टआनो जाजोबो आरोखि बाहाय मोजां ट्रिटमेन्ट जायो मोजां जादों दे सार एसे खोन्थादो मा मा बेमारनि थाखाय सानाय सुनाय मिजौनाय पेरालाइसिस जानाय हिल पेन एल्बो पेन स्पन्डालाइटिस आर्थराइटिस गासिबो जरानि सानाय सुनायखौ फाहामनाय जायो आरो मोजां आंबो बोरायखौ लाबोनोसै डिउटियाव थांबाय दा फुङाव फैनांगौ ना बिदिनो फुंनि 8:30निफ्राय मोनानि 8टासिम रबिबार समबार बन्द रबिबार समबार बन्द ओमफ्राय उदै खालि खालामनांगौ उदै खालि नङा जायखिजाया फैबानो जायो खर' नादों माबायदि मोनदों नाजानानै मोजां मोनदों खेबबैसो नाजाबाय थानांगौ सानसे हाजासे नाजानोसै सायो खर' सानाय खर'बो सायो मोजां मोनोना जेरै नङा सयबार जाबाय आं सयबार जेरै नङा जेरै मा खालामनांगोन ना सिकित्साखौ लानांगोन सानाय सुनाय बिस सानायानो अयथासार गाज्रिबा सानायजोंनो नै समबाराव बन्द'नो दंखाय ओमफ्राय मा खामानि एमारेम खाथियावनो दंखायो दा एमारेमनि ओरै एसे अभारब्रिज मोनहांहांनि खोला साइडआवनो आरोखि गोजौआव जिमबो लायो माबायदि मोनो सायो नामा नायदो नोंसोर गावनो होजाबाय आरो सायो नामा सोरबाय सोरनावबा बेयाव थारनाय गुदुं माबा गाव मोनदों गुदुं बेयाव सानाय बेस्रा सानायजोंनो मा जायो मानसिया बिमायाबो माबा हान्थु लोरिनाय माबानाय सानाय सुनाय खिन्थाबाय थायोलै बेखौ लाबोदो माबा लाबोनांसिगोन दा बारा सायाखै नानानै सायोबा सायो होनब्रा सायो खिन्थाना लानांगौ एसे थाल लानांगौ बे सोंनायखौ थाल लानानै थाल लानानै खिन्थानानै लानांगौ न'फ्राव सोरबा भुगिनांनानै दङबा फैनो हागोन बारा गोजान नङा क'क्राझारावनो जोंनि क'क्राझारावनि एमारेम हस्पिटालनि खोला रासिन जासिनदों गिबाय बे गिनानै बिराद संखा जाथारबाय माबा जासिगोन मोनलाय लांबाय बे बेस्रा मोजां जादों जोंनि जायगायाव थानांगौ बिदिया आंबो माहाजोनखौ लाबोनांसिगोनसो नुबाबो ओमफ्राय बारा गोसोआव फैया मा जादों सार बेजों बेखौ होनानै
पेन आउट जागोन हो पेन आउट जागोन सादों दां बिस्रा सिथाबना दोनबाय नै माबायदि मोनदों जोम मोनदों बेफोरजोंनो सागाबा मोजां मोनदों ना बेजों सागाबा औ Anggelola enggak deh nah deh enggak deh này phải đang deh Anggelola enggak deh nah deh enggak deh này phải đang deh 4 5 6 7 8 9 10 수강팀 돼. 카파즈는 배 하나 호들래. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 뭐야? अरे बीच में अपना रोट ले रही अन्य को 1 2 3 4 9 10 뭐야? 그래서 좀 1 2 3 बिदि जानला मोनला खालामलाबाय नाङा खम थांसिन दा बे होनदो रम रम आखाइजों मोनहैयो ना हो आल्ट्रासाउन्ड नार्जारी रहिला नार्जारी Này bán nuôi nông sư đã mua ta trong phố sự má cái đàn này sao mẹ cái bán này dập vậy cái thứ này hay chưa ạ sao này giờ nào vậy mày say à chừng Oh. So. Caralho, deixa eu ver. Ini semua dia kasih salam. Neja, sama. Này cô chân như là thấy mình chứ gần nhà thô lỗ quá hay thế Tem um lado imenso. à đi vào nó biar soho सानायसो बेना उल्थासा सिनस्रिनि औ बेखौनो नाजाहोफिनसै थांनोसै जोङो नै लोगोआ नाजाखांबाय ओंखारलांसै अमा आसार बानायनायखौ एसे नायनोसै सोलोंहैनोसै ना
अमा सारा आङो दानो रुगाराखै फोराननांगौ फोराननोसै मा मा बानायनांगौ जों दा सरबाय थाबाय रेजें मोनदों लानानै रेजें मोनदों रेजें मोनदों औ औ मोजां मोजांबाथ' लानानै रेजें मोजां मोनदों नै बिसोर दां बिदियानोहायबो साखादों आं मानसिफोर सायाखै आंलाय माबा लाना खेबदों खेबाखै आथिंफोरासो ओरैबायदि साखायो मा सिगां सायो